बन्धु एबारलाय मा जागोन देलाय नायनि जागोन ना जाया बेसां 05 लाकी नाम्बार 05 नै लोगोफोर 05 नै बायद' কি আছে 05 পাইছে না নাই কোনটো জক কাটুবা পাৰিম ন এনেকা বাইদ' যাওঁ দে পইচা দিয়া নাই পইচা দিয়া নাই हेलो लोगोफोर हेलो नोंथांमोनखौ आंनि जेडि ट्राइबेल ब्लग भिडिअ बरायनो थाबाय नै दायो आङो बुक फायार मेगा मेलायाव थांगासिनो माने दिनै लास्ट 2 तारिखनिफ्राय आरम्भ जादों ओमफ्राय दिनै जोबगोन आरो 18 तारिख दा आंजों लोगोसे दङ नोंथांमोना नुगोन जन नै बिथाङानो जाहैबाय नोंथांमोनाथ' सिनायबाय सिनायखागोन नायना ला लोगोफोर बर'नि जन इब्राहिम मोजां नुवाखै एसे मोजां नुनाय मोजांमोन नायलांबाय था खोमसिबायना ओइ जन मा बायगोनब्रा नोङो थांना नायगोनसै मा आंनि पसन्द मथे मोनो हा आंनावथ' फैसा गैयालै 15 ताका ना 17 ताकाल'सो दं फैसायानो जागोन ना माबा मोनसे हा जागोन ना आं दिनैनो लास्ट औ दुर्गा फुजानि माबा मोनसे बायना होदोब्रा बन्धु थांगोनसै र' मोनहैगोनसै दा लोगोफोर नै जों दा थांबाय थादों नायलांबाय था लोगोफोर नै जों मोनफैबाय गेट मोनसिगोन मोनथारसिगोन नै जोंना बर'नि जना मा बायो गावसो मिथिसिगौ मा बायो मा लायो अरिजिनाल ना नकलि अरिजिनाल हा अरिजिनाल कतफ्रावलाय एसे अरिजिनाल है ना सनार अरिजिनाल लामा होनना सोंदों आं फंबायनाव बन्धु चलो आगे बढ़ो माथो होनदों हा बायनो हायालै बिराद दामलै बिराद दाम ओरै फैदो सानदोंमोन नोगोद दामलै ना सानदोंमोन आं दुर्गा फुजानि शपिंनि बेयावनो खालामनो होननानै मा होनदों दुर्गा फुजानि शपिं नङा माथो खिन्थु खमाव मोननायबाथ' बायना लाखानायमोनलै खिन्थु दा दामा नैबे मा जाखो नैबे अरिजिनाला नकलि जाखोब्रा बेलाय लोगोफोर नै अरिजिनाला मा डुप्लिकेट जाखो ओइ बन्धु मा बायबावगोन नों दायो सानदोंमोन मा बायबावगोन नोङो जुता लानो सानदोंमोन आं बेयावथ' सब लेडिसनि गोजासो दां माथो सानदोंमोन गार्लफ्रेन्ड एबार दुर्गा फुजानि शपिं खालामना हैनो सानदोंमोन सेन्देल जरासे गार्लफ्रेन्डनो जारलासोलै ओमफ्राय गार्लफ्रेन्डआ आच्चा बहानि नोंना गार्लफ्रेन्ड आंना एसेबां गोजाननि नालाय खाथिनिनो आंनो नों दासिमबो खोन्थायाखैना मोजां खोथाखौनो सोंबा दंमारना गैमारा गैयाबा गैया बुंहरखानि दानो लोगोफोराव दंना गैमारा बन्धु मोजां ना खबरा गुबुननि उनाव लोगो हमबाय एसे शपिं खालामफैदों माने लायाखै जेबो लायाखै लाथ'वाखै दामानो माने नोगोद माथो पुरा बोखांजोबनाय थायो खोमा ना बै जन इब्राहिमखौ लाबोफादोंमोन आङो बेबो हाया बेयाबो फैसायानो गैया आहाबो फैसायानो गैया नायनोल' फैनाय बायदि जाबाय खिन्थु बायनो हादोंमोन दुर्गा फुजानि बृहस्पतिबारावनो नंगौथ' आरो दामखौ खोनासंनानै 2 तारिख ना बेसेबां 2 तारिख 2 तारिखनिफ्रायनो दे खालाम दा होमबा मा लाखो नों जेबो लायासै दे बिदिबा थांना ओइ जन नोंना गार्लफ्रेन्डआ माबायदिखौ गानोब्रा खोन्थालाय माबायदि जायो गार्लफ्रेन्डआ एकदम बै हिलखौसो गानोलै हिल गानो बै गोजौ मोनसे थायोना हा बै 6 इन्सि गाहाम गोजौ थायोना बेखौ गानदों गाना 6 इन्सिखौ गानखायो बैदिखौ गानदा गाना एसेबां पसन्द जानो बै गोजान बिदिखौ गाना बिदिखौ गानालै गाना बिदिखौ एकदम पसन्द बायना सोंनाय नालाय वाट्सएपआव खेबनानै सोंनाय चलो
Oh, Potega, बोरै? मा खबर? नायदों दे फुजानि नामा? लोगोलै आंनि लोगो फुजायाव माबा फुजानि बजार खालामखादो आरो आदाया आंना। दे मोजां बादा दे। चलो। बन्धु गाखोनांगौलै जोंना फैलाय गाखोनि হ্যাঁ এই পটেকা আমি উঠিব পাৰিম ইয়াত নোৱাৰে ন চাইফালে বহুত উঠবা মন গৈ আছে মাথো लोगोफोर नै माबा रिं नै गथ'फोरा बोरै गेलेदो नै गद गेले हादों ओ भैया 20 रुपया का कितना 5 तो 20 रुपया एकेबारे नुमाय नै जोंना जन इब्राहिमा गावसिगोन नै गावसिगोन नै होबाय खोनानो नायाखै हा हादों ए देलाय औ गाव नै जन इब्राहिमा गावगासिनो नै होबाय मिस्टेक गैया हा डाइरेक्ट खोनाखादों नायनो खोनादों दं ओइखौ जि माबाखौ आलायना दोननायखौ बै ले आलायनाया ओइ नांबाय नासै ए र' आंबो गावगोन दै र' एकदम नांबाय नांबाय ना नांबाय लोगोफोर एबार आंनिसै फालाया आं गावलायनोसै नै एकदम आंना मिस थांखाया दै आंना डेन्जारखा लागाबिया सयटा गुलियाव मोनथाम हाबाय आङो माने बराबर হ্যাঁ কি প্ৰাইস আছে বাইদেউ কি প্ৰাইস আছে এইটা যিমান আছে সব ন ইয়াত লিখা আছে নেকি এই বন্ধু এবাৰলৈ মই যাগोन দেলাই নাইনি जागोन ना जाया बेसां 05 लाकी नाम्बार 05 नै लोगोफोर 05 नै बायदो की আছে 05 बन पाइसे ना नाय कोनটো जक कादुबा पारिम न एदिगा बायदो जाऊ दे पैसा दिया नाय र पैसा दिया नाय सरी हेलो गाइस नै जे थांनो ओंखारबाय जोङो गेट बारबाय गेटनिफ्राय ओंखारबाय दा थांनोसै दा जों ओंखारलांबाय नै गेटनिफ्राय ओंखारबोना ओइ फैर थांसै बोरा मा खालामबाय थादों नोंलाय बेयावलाय हा दसे दंमोन जोंनानै आं नोंखौ नागिरबाय थादों ओरै जोंना बर'नि जन इब्राहिमा गोमाब्रबदोंमोन लोगोफोर दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबाला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेला जुदि गोदानबा साबस्क्राइब लिरनाया बेयाव थुनानै मोनसे बेल फैयोना बेयाव होलायदो होनानै अलाव फैयो ने नोंबो बिदिनो होदों दा औ बे अलाव बेल फैयो बेलाव अल फैयो दा बेयाव थुना होबानो जाबाय दे लोगोफोर दे बाय लोगोफोर